हेल' लोगोफोर, नै बिजनि लिसियागाव हस्पिटालखौ नायनोबा नोंथांमोनाबो नै माबायदि नुयो भिउखौ। बे सिगांनि फुरानायाव गैला आरोना, नैबे गोदानावसो लाबोजोब्बाय। ओमफ्राय नै जोङो दायो रिसिभ लानो नेगासिनो दं आरोना, लाइनाव दङ आंहाबो लाइनाव जिरायनानै थादों आरो ओमफ्राय नै आं दा रिसिभ लाखांनानै नायजाखांबाय डक्टरजों। ओमफ्राय नैबेयाव ब्लाड टेस्ट खालामनो होदोंमोन नालाय, नैबेयाव थांसै आङो दा। नै आं उनथिंजाय फैनानै खेबफैदोंमोन आरोना, जायगाफोरखौ दाना बहल नुबाय आरोना। सिगांनियाव एखेबारे टेस नुयोमोन, जायगाया फिसामोन नालाय। ओरैहाय नै बिराद मोजां नुबाय आरोना दा, नै गुवारनो जायगाया। बे उनथिंजायनिसो आरोना, खुनु दसे बेरायथावथाव खेबदों आङो, टाइम पास ओरैनो नेबाय थानो बानानै। बैथिंजाय मेन रड थांबाय आरो